खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्माया तामुलपुरनि कचुबारियाव मैयानिफ्राय जागायबाय बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्माखौ मे दाननि 2, 3 आरो 4 अक्ट' सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनो आखायाव लादों बानजाय आफादा बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्मा बे हाबाफारियाव मैया बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिजेपि दोलोनिफ्राय भबेश कलिता आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोनहा बाहागो लादों लोगोसे गोबां गोजौ थाखोनि बिबानगिरि बिथांमोनहाबो बाहागो लाफैदोंमोन बे हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि मैया 2 मेआव बिजेपि दोलोनिफ्राय भबेश कलिता बिथाङा फैनानै माखासे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादों बेनि अनगायैबो दिनै बर' थुनलाइ आफादनि माखासे बान्था राननाय हाबाफारि थागोन आरो माखासे सावरायमेलजों लोगोसे हारिमु मोनाबिलिबो थागोन आरो गाबोन 4 मेआव भारतनि हादरगिरि रामनाथ कविन्द बिथाङा नुजाथिफैगोन बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोनि गिबि मन्थ्रि जेरै मेघालयनि गिबि मन्थ्रि सिक्किमनि गिबि मन्थ्रि बिथांमोनबो थागोन लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो आसामनि रायजो बेंगिरि जगदीश मुखी बिथांबो थागोन प्रमद बर' बिथाङा बुंथिबावदों दि बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्माया जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गोनांथार मानोना गिबि खेबनि थाखाय भारतनि हादरगिरि रामनाथ कविन्द बिथाङा बे जथुम्मायाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन बेनि अनगायैबो मोनथाम रायजोनि गिबि मन्थ्रि आरो गुबुन गुबुन रायजोनि गोजौ थाखोनि बिबानगिरि बिथांमोनहाबो बाहागो लाफैगोन भारतनि हादरगिरि रामनाथ कविन्द बिथां फैगोनखौ लानानै थागथियारिया माबोरै जादों बेनि सायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरां लाफैदोंमोन आरो रामनाथ कविन्द बिथां फैनायनि थाखाय गासैबो थागथियारिफोरा मोजाङैनो जादों होननानै फोरमायथियो बिथाङा बेनि अनगायैबो बे बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव बर' हारि आरो बर' रावनि जेंनानि सायावल' सावरायनाय जानाय नङा जायनाखि मोनफ्रोमबो रावानो जोंनि धोन होननानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बुंबोबाय थादों बेनिखायनो बे बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव गासैबो हारि आरो धोरोमनि सुबुंखौ मान होनाय जागोन होननानै फोरमायथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गिख्रंथाव बारहुंखा बारनायनि जाहोनाव फ्लाइटजों दावबायनाय गासै 40 दावबायारिफ्रा जोखोम जादों रिपर्टनि बायदिब्ला स्पाइसजेट बइं B737 एयारक्राफ्टआ मुम्बाइनिफ्राय सोनाब बंग'नि दुर्गापुर फारसे थांगासिनो दंमोन बे समावनो गिख्रंथाव बारहुंखाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों जायजों स्पाइसजेट बइं B737 एयारक्राफ्टआव थानाय 40 दावबायारिफ्रा जोखोम जादों 40 जोखोम जानायनि मादाव 10 दावबायारिफोरखौ बांसिनै जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों स्पाइसजेट बइं B737 एयारक्राफ्टआव थानाय दावबायारिफोरनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे फ्लाइटआ सोनाब बंग'नि आन्दालाव थानाय काजी नजरुल इस्लाम एयारपर्टआव बानो नागिरदोंमोन बे समावनो गिख्रंथाव बारहुंखाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों जायजों फ्लाइटनि सिङाव थानाय 40 दावबायारिफ्रा जोखोम जादों फोरमायथिनाय बायदिब्ला गिख्रंथाव बारहुंखा बारनायनि जाहोनाव फ्लाइटआ मावग्लुंजोबदों जायजों केबिननि सिङाव थानाय बेगफोरा दावबायारिफोरनि सायाव गोग्लैदों जेरै सोरनिबा खर'सायाव गोग्लैदों आरो सोरनिबा मोदोमसायाव गोग्लैदों बेनि अनगायैबो सीट बेल्टफोर जनायनि थाखाय गावजों गाव सौग्रावलायदों आरो गोबां सुबुंनि जोखोम जादों गिख्रंथाव बारहुंखाजों मोगा-मोगि जानायनि उनाव फ्लाइटनि पाइलटआ रैखाथियै गाहायाव बाख्लायनो हादों आरो दासिमबो रावनिबो जिउ खहा जानायखौ खौराङाव मोननाय जायाखै सोनाब बंग'नि आन्दालाव थानाय काजी नजरुल इस्लाम एयारपर्टआव बाखांनायनि उनाव जोखोम जानाय दावबायारिफोरखौ उनाव फाहामथायनि थाखाय दैथायहरनाय जादों आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय DGCA मोनसे टीम दानानै होबाय आरो बिथांमोननि गेजेरजों नायबिजिरगोन होननानै फोरमायथिदों बिसाया बेन खालामनाय महरगिरिनि सायाव बावैसो सिगां गोख्रोंसिन थांखि फोसावदोंमोन दा फिन बेन खालामजानाय महरगिरि गामस्रि दैमारि बिथाङा बिसानि सायाव माखासे खोथा बुंथिदों बिथाङा बुंथिदों दि गावसोरनि गेजेरावनो अदेबानि बिसानि गेजेरावनो बेले-बेजे दं बिसानि माखासे सोद्रोमाफोरनि गेजेरावनो दान्थे-बिदान्थे जादों आरो सोरबा सोरनिबा खाता खुलिगोन आरो सोरबा सोरखौबा बयकट खालामबासो बिसायाव थागोन बेबायदि खोथा सोलिदों होननानै फोरमायथियो बिथाङा बिसाया बेन खालामनायनि उनावबो रंजालि बैसागुनि प्रग्रामफोराव आलासि महरै बाहागो लानायनि सायाव बिथाङा बुंथिदों दि रायजो राजाफ्रा गावखौ प्रग्रामाव लेंहरनो थाखाय कमिटिनिसिम दाबि खालामदों बे हिसाबै कमिटिफ्रा बिथांखौ लेंहरदों आरो बिथाङाबो नुजाथिफैदों होननानै फोरमायथिदों बिसाया सिगांनि समावबो धेमाजि गगामुख सानजाथिं बिथांखौ लेंहरनाय प्रग्रामफोराव कमिटिनो फन हरनानै गेमस्रि दैमारिखौ लेंहरनायखौ बन्द' खालामहोदों बे खेबावबो बादा होदोंमोन नाथाय बिथाङा गरेस्वर गपसाराव प्रग्राम गानानै फैदों होननानै फोरमायथिदों बिथाङा बुंथिबावो दि बिथांनि खामानिफ्राव मिउजिक भिडिअ बानायनाय आरो प्रग्राम गाहैनायाव हेंथा होबाय थायोब्ला आयेननि राहा लागोन
मानोना प्रग्राम गाहायनायाव माबा मोनसे जायोब्ला लाइफनि रिस्क दं होननानै बुंथि बिथाङा। आसामाव फ्राय सानफ्रोमबो गुबुन गुबुन आयेन बेरेखा खामानिफोर जाबाय थादों। आसाम पुलिसाबो आयेन बेरेखा खामानि मावग्राफोरखौ माब्लाबा हमदों आरो माब्लाबा एनकाउन्टार खालामदों, अब्लाबो आयेन बेरेखा खामानि मावनायखौ खम जानायखौ नुनो मोननाय जायाखै। फिन गुवाहाटी पुलिसा सा 7 सुबुंखौ आयेन बेरेखा नंखाय रां साफायनाय आरो फालांगि खालामनायनि दायाव हमदों। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला मोनसे स्रोद खौरांनि सायाव बिथा खालामनानै गुवाहाटीनि आजारा पुलिसा रेड खालामदोंमोन। बेयावनो सा 7 जनखौ हमनो हादों आरो बिसोरनिफ्राय नंखाय नट साफायग्रा गंसे मेसिन, माखासे नंखाय रां, गारि, बाइक आरो गोबां मबाइल फन जब्द खालामनो हादों। बेनि अनगायैबो नंखाय रां साफायनायाव लोब्बा थानाय गासैबो सुबुंफोरखौनो हमनो थाखाय नायबिजिरनाया जागासिनो दं होननानै पुलिस बिफाननिफ्राय फोरमायथिदों। बे जाथायनि अनगायैबो गुवाहाटीयाव फिन लुथिनाय जाथाय। गुवाहाटीयाव सासे फालांगिरिनिफ्राय साननि समावनो सानै सिनाय मोनै दाखाथिफ्रा गासै 28 लाख रां लुथिनानै लानानै थांदों। लुथिजानाय फालांगिरि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा सासे नानि फालांगिरिमोन आरो बे 28 लाख रांखौ बिथाङा मोनसे नानि फालांगि खालामग्रा सेन्टार KMF आव जमा हैनो थांदोंमोन। बेयावनो सिनाय मोनै दुथांफोरा बे 28 लाख रांखौ सेख'नानै लांदों होननानै फोरमायथिदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला 28 लाख रांखौ बिथाङा बेंकनि गेजेरजोंसो KMF आव जमा होनो गोनांमोन। नाथाय रांखौ KMF निफ्राय केस होनो थिननायलाय रांखौ स्कुटिनि गेजेरजों लानानै थांदोंमोन। बेयावनो सानै सिनाय मोनै सुबुंफ्रा बाइकजों फैनानै रांखौ सेख'नानै लानानै थांदों होननानै फोरमायथिदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।